नोंथाङा हार्टनि देहायारि बेरामजों भुगिनो गोनां जादों नामा? न'आव मोननाय जाग्रा मुवाफोरनि हेफाजाबजों माबोरै उदां जानो हागोन? दासान्दि समाव बायदि रोखोमै बायदिसिना जेंना जानायखौ जों नुनो मोनबाय थायो। बेनि गेजेरावनो हार्ट एटाक जानायाबो मोनसे। बेनि सायाव माबोरै रैखा मोनगोन? फै जों मिथिना लानि। सेथियाव दं काबुली बुट। काबुली बुटआव गोबां बिबांनि प्रटिन थायो। काबुली बुटआव फाइबार, पटासियाम आरो भिटामिन थायो। बेयो देहानि मेजेम बांनायखौबो खमायो। नैथियाव दं कफि। कफिखौ बयबो लोंनो मोजां मोनो। कफिया हार्टखौ कन्ट्रल खालामनानै गोरा खालामो। थामथियाव दं ग्रीन टि। ग्रीन टिया गगा मोननायखौबो खम खालामो। देहाखौ गोग्गो लाखिनायाव गोबां बिबाङाव मदद खालामो। ब्रैथियाव दं कमला। जों बयबो मिथिखायो कमलायाव गोबां बिबांनि गुन दं। कमलायाव फाइबार, भिटामिन सि, पटासियाम थायो आरो गगा मोननायखौबो खम खालामो। बाथियाव दं बादाम। बादामा जोंनि देहाखौ स्ट्रं खालामो आरो हार्टखौबो कन्ट्रल खालामनायाव गोबां बिबांनि मदद खालामो। बेनिनो दालिम, चकलेट, राजमा, रेड वाइन आरो गोबां रोखोमनि सबाय, बिन, हालदै बेफोरो जोंनि देहाखौ गोग्गो लाखिनायाव मदद खालामो। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।